खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म क'क्राझार जिल्ला पदबजरा महकुमानि सिङाव थानाय जारिमिनारि बैनागुरि गामियाव सानसेनि हाबाफारिजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गिबि ब्रह्म जयग होजेननाय बैनागुरि गामियाव मागि पुर्णिमाजों लोब्बा लाखिनानै पदबजरा आरो क'क्राझार जिल्ला जथायनो ब्रह्म धोरोम आफादनि सेथि मागि पुर्णिमा फालिनाया जोबनानै थांबाय। बे गेवलां मेलखौ मासि लाना सामलायो पदबजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि बिश्व कुमार ब्रह्मआ आरो बे गेवलां मेलावनो मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे बे गेवलां मेलावनो मेल बेखेवगिरि महरै नुजाथिफैना मेल बेखेवना होयो। दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि बेनुधर बसुमतारी बिथां आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो आध्यात्मिक गियान साधक यगाचार्य गौरीकान्त ब्रह्म बिथाङा लोगोसे जर'खायै हांख्रायनानै लाबोजानाय गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा जारिमिननि साखि बैनागुरि बिसम्बि 2025 सेथि बिसान बिजाबखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ शिवनारायण परमहंस गुरुदेवनिफ्राय ब्रह्म धोरोमखौ दीक्षा लानानै 1905 मायथाइयाव गिबि बैनागुरि गामियाव ब्रह्म जयग होनानै फारि फारि ब्रह्म धोरोम फोसावनाया जागायदोंमोन आरो बेखौ लानानै डक्टर अजित बर' बिथाङा फारियै मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। दिनै बैनागुरि बे जायगायाव पदबजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद बे मोननै जिल्लाया मोनसे गेदेरथार हाबाफारि खुंदों। बैनागुरिया जारिमिनारि मोनसे जायगा। बे बैनागुरि गामिनिफ्रायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमनि जांख्रिथायखौ जागायजेनदों। दिनै 120 बोसोर जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ आजावनाया। 1905 मायथाइयाव गुरुदेवा आजावदोंमोन, दीक्षा लादोंमोन ब्रह्म धोरोमाव। 1906 मायथाइनिफ्राय गुरुदेवा जोंनि बर' समाजाव फोसावलांदों गुवारै। दिनै 120 बोसोराव ब्रह्म धोरोमखौ आजावनानै ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा बर' राव थुनलाइ हारिमु सिबिबोदों आरो दोरोदनाय नङा। ब्रह्म धोरोमावनो हाबनानै दङ बर'नि राव थुनलाइ हारिमु गासिबो बेयावनो हाबनानै दङ। जोङो बुंनांगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गाव सासे धोरोमगुरु जानायनि सिमां नुदोंमोनब्ला बिथाङा धोरोमल' फोसावगौमोन, नाथाय बिथाङा गावनि जांख्रिखांनायखौ धोरोम बिथिङावल' बिथाङा दोनाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा जांख्रिखांदों। आरो लोगोसे बुंबावनांगोन जोङो जेब्ला महात्मा गान्धीया रुपसियाव फैदोंमोन अब्ला बर' हारिमुखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेनो गुरुदेवनि बर' राव हारिमु थुनलाइनि मोजां मोनहाबनाय। नङामोनब्ला महात्मा गान्धीया सासे बिराद गेदेरथार मेलेमजिबि, बिथांनि सिगाङाव बर'नि बेबायदि हारिमु दिन्थिफुंनायखौ खालामनाय नङामोन होननानै जोङो साननो हायो। नाथाय बिथांहा बर'नि फारसे जोबोरै सिबिनाय दं, मोजां मोनहाबनाय दङ आरो बर' हारिखौ हारि हिसाबै फोथांनानै लाखिनो थाखायनो बिथाङा ब्रह्म धोरोमनि मोनसे जांख्रिथायखौ जागायजेनग्रोदों। नैबे समाव आङो बुंगोन 120 बोसोर जाबाय बैनागुरि गामियाव, नाथाय जोङो बेयाव मोनसे जारिमिनारि जायगा हिसाबै मोनसे नेरसोन महरै जों मोननो हानांगौमोन, बेखौ जों मोननो हायाखै। पदबजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि एरिया हिसाबै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बे जायगायाव दानि बिटिआर सोरखार लोगोसे आसाम सोरखार बिथांमोनहा मोनसे जौगालु हाबा मावनानै गालांनांगौ। बेयो आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायदों। दिनै जोङो बुंनांगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनो फोरोंलांदों बर' हिसाबै थांनानै थानांगौब्ला मा मावनांगौ। 1929 मायथाइनि 4 जानुवारियाव साइमन कमिसननो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ मोनसे मेम'रेन्डाम गथायदों। बे मेम'रेन्डामावनो थख' थख' दंखाजोबो बर'आ बर' हिसाबै थांनानै थानांगौब्ला मा मावनांगौ। दा बेनि गेजेराव
जोङो बुंनो हागोन बै मेम'रेन्डामनिफ्रायनो माखासे रिजाल्टखौ जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। जेरै जोङो BSc एकर्ड जोङो मोननो हादों, BTC एकर्ड जों मोननो हादों, BTR एकर्ड जों मोननो हादों। उननि समाव जोङो आरो आबुङै जोङो मोनसे लेन्ड हिसाबै मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। मोनसे गोसोखांथावना पइन्ट्स दङ मेम'रेन्डामाव, बे जाहैबाय बड' रेजिमेन्ट सोरजिनाय। दा बड' रेजिमेन्टखौ जोङो सोरजिनो हायो नामा? दा बेखौ सोरजिनांगौब्ला जोंनि सोरखार साइडनिफ्राय बेखौ नाजानांगोन। रायजो राजाफ्राबो जोङो मदद होनायाव जोङो दङ, जों मदद होगोन। दा बर'नि थाखाय मोनसे स्पेसियेलि सेपारेटलि बड' रेजिमेन्ट मुङै मोनसे रेजिमेन्ट दानो हायोब्ला बे आरो जोंनि थाखाय आरोबाव देरगाथावसिन जागोन। दिनै जोंनि हारिया जौगालांदों। दखनाखौ, गामसाखौ, जोमग्राखौ जों दिनै अफिसियेलि जोंनि होननानै जोङो बुंनो हाबाय। बेखौबो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआनो जोंनो लामा दिन्थिलांखादों। दा आङो खावलायबावगोन बिटिआर सोरखारनिसिम जे नैबे टिपकाइ ओनसोल बा परबतजरा ओनसोलाव मोनसे मोजां कमिउनिकेसन लामानि बेयाव खाबु नांगौ, मोजां बेयाव फसंथाननि खाबु बेयाव नांगौ। स्कुलानो जा बा इउनिभारसिटियानो जा बा कलेजानो जा बा मेडिकेलानो जा, जिखुनु मोनसे मोजां फसंथान नांगौ। दा बे फसंथानखौ जाहाथे सोरखारा गावसोरनि गेजेराव सानलायनानै फसंफैयो, बेखौनो आं खावलायदों। आरो लोगोसे जोंहा मोनसे सिमां दङ, बे सिमाङानो जाहैबाय गुरुदेबा जोनोम जानाय जायगा काजिगामि गुरुधामाव, बे गुरुधामखौ जोङो मोनसे रिलिजियास टुरिस्ट प्लेस हिसाबै जोङो गायसननो हायो नामा? आरो हानांगोन। जों बेखौ सोरखारनि खाथियावबो जोङो आर'ज गाबदों, गले गले जोङो आर'ज गाबदों। बेखौ जुदि जोङो मोनसे रिलिजियास टुरिस्ट स्पट प्लेस हिसाबै जों गायसननो हायोब्ला बेयाव जोङो गोजोननाय मोनगोन। बे जोंनि डिमान्ड, आङो सोरखारनिसिम खावलायदों। गिबियावनो खुलुमबाय, नोंथांमोननि बे चेनेलनिसिम आं खुलुमनाय जासिबाय। बे हाबाफारिखौ फोसावनो आखायाव लानायनि थाखाय। दिनैनि बे हाबाफारियानो जाहैबाय 1906 मायथाइनि बाथ्रा, जेब्लानाखि बर' हारिया हारि हिसाबै अलखदाव दंमोन। खोमसि फोथायनाय आरो लेखा रोङैनि जाहोनाव जेब्लानाखि अगेन हाखराव गब्र'नाय बायदि जानानै दंमोन, बै समाव बर' हारिनि अलखदखौ रैखा खालामनो थाखाय, बर' हारिखौ मोजां समाज दाफामनो थाखाय गुरुदेबा जेब्ला सिन्था खालामदोंमोन, अब्लानिया 1905 मायथाइयाव गुरुदेबा कलिकातायाव थांनानै परमहंस शिबनारायण स्वामीनिफ्राय ब्रह्म धोरोमनि दीक्षा लादोंमोन। आरो 1906 मायथाइयाव बे ब्रह्म धोरोमखौ बर' हारिनि गेजेराव, बर' समाजनि गेजेराव फोसावनानै, बर' समाजखौ फोसाबनानै मोनसे हारि महरै गायसननो थाखाय बे मिजिंखौ लानानै गिबिसिन 1906 मायथाइयाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बे बैनागुरि गामियाव ब्रह्म धोरोमखौ फोसावजेनदोंमोन। ब्रह्म धोरोम फोसावनायनि मुङाव बे बैनागुरि गामियाव बर' हारिनि गेजेराव ब्रह्म धर्मनि खान्थिजों गिबिसिन जग्गाहुथि होजेनदोंमोन। आरो बिनि उनावनो दुलाराय बर' समाजनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ फोसावदोंमोन। आरो बर' समाजखौ ब्रह्म धोरोमखौ फोसावनायजों लोगोसे बेवहायनो थाबथायालासेनो गुरुदेबा गाहायै, जिहेतु गुरुदेबनि थांखिया ब्रह्म धोरोम फोसावनायल' नङामोन, गुरुदेबनि गाहाय थांखिया जाहैबाय बर' हारि, बर' समाजखौ मोनसे हारि, गेरेमसा हारि आरो गोग्गो समाज दाफामनायानो गुरुदेबनि थांखिमोन। आरो बे मिजिंखौ लानानैनो गुरुदेबा बे धोरोमखौ फोसावनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइयाव बिथाङा मोनसे जावरिखांनाय लाबोदोंमोन। आरो गोग्लैसोनानै थानाय लेखा रोङै, खोमसि फोथायग्रा, रांखान्थियाव गोग्लैसोनानै थानाय बर' समाजखौ, बर' हारिखौ गुरुदेबा मोनसे आलोड़ननि गेजेरजों, जांख्रिथायनि गेजेरजों गुरुदेबा बे हाबाफारिखौ मावनायनि गेजेरजों दानि अबस्थायाव जे बर' हारिया जे अबस्थायाव दं, बर' हारिनि बर्तमाननि जे अबस्था, बे अबस्थानि गुदियावनो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि आगान दङ होननानै सानो। दा बे बैनागुरि गामियावनो गिबिसिन ब्रह्म धोरोमखौ फोसावजेनदोंमोन 1906 मायथाइयाव। नाथाय बे बैनागुरि गामिखौ जोंनि मानसिफ्रा गोबाङानो बे जारिमिनखौ हयथ' मिथिया, आरो मिथिब्लाबो सोरबा बावलांबाय। बिनिखायनो परबतजरा जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम मोननै आफादा जथाय जानानै
दिनै बे गुरुदेबनि गिबि आगान बर' समाज फोसाबनायनि बर' हारि दाफामनायनि गिबिसिन आगान बैनागुरि गामिखौ बेवहाय बे जारिमिनारि थावनियाव बे हाबाफारिखौ लादों। माघी पुर्णिमाखौ नोजोर होनानै माघी पुर्णिमानि मुङाव मुलुग गोजोननि थाखाय जग्गाहुति होनायनि गेजेरजों मोनसे गेवलां मेल लादों आरो बे गेवलां मेलाव गोबां गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों। जोंनि पर्बतजरानि सासे हाथरखि थुनलाइगिरि थुनलाइ लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा आलासि महरै नुजाफैदों आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिबाव गुरुदेबनि जिउखौरां बिजाब लिरगिरि गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि गसाइगाव BEd कलेजनि प्रिन्सिपाल मानगिरि डक्टर अजित बर' बिथाङाबो आलासि महरै नुजाफैदों। बेजों लोगोसे दुलाराय बर' समाज आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि बेनुधर बसुमतारी सार बिथाङाबो मेल बेखेवगिरि आलासि महरै बिथाङाबो नुजाफैदों। लोगोसे गोबां पुरहित दैदेनगिरि जोंनि ब्रह्म धर्मनि सासे बिशिष्ट पुरहित गौरीकान्त ब्रह्म बिथाङाबो रायजो राजाफोरनि गेजेराव शास्त्रनि धोरोमनि बाथ्राखौ समाजनि बाथ्राखौ बुंफोरनो थाखाय नुजाफैदों। जोंनि क'क्राझार आरो पर्बतजरा जिल्लानि समाज सिबियारि गोबां धोरोम दैदेनगिरि बिथांमोनहा नुजाफैदों। दिनैनि बे गेवलां मेला जारिमिनारि थावनि बे बैनागुरियाव जानाय बे गेवलां मेला मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै आं मिजिंथिदों आरो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय। गोजोन्थों। गुरुदेब कालिचरणनि बे बेलायाव जारिमिनारि थावनि बे बैनागुरि गामियाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै दिनैसिम। किन्तु सरकारा बे बर' समाज साबखांनायनि जेनोखि गुदि बैनागुरि पर्बतजरानि बैनागुरि गामियाव बेवहाय गुरुदेबनि बे सान्थौ सान्थ्रिखौ गोथां लाखिनायाव माखासे जौगाखां हाबा मावनांगौ दङ। आं सानो सरकारा बेवहाय नोजोर होगोन। जों सरकारनाव जों आर'ज गाबदों आरो जोङो सरकारनाव बिनि थाखाय जोङो मेम'रेन्डामबो होबावगोन। खारन बर' समाज साबखांनायनि गुदियाव बैनागुरि गामिनि गिदिर आगान दं, बिहोमा दङ। बिनिखायनो काजलगावआव थानाय गुरुधामा जेरैबायदि गोनांथि दं बैनागुरि गामिखौबो बेबायदि गोनांथि होनानै बे गामिनि जौगाखां आरो गुरुदेबनि गिबि आगाननि जेनेखालि माखासे नेरसोनफोर बे नेरसोनफ्रा गोजोर थानायनि थाखाय सरकारा जौगाखां आसनिफोर हरनायखौ जों सरकारनाव खावलायो, जों सरकारनाव आर'ज गाबो आरो इयुनावबो जों सरकारनाव बिनि थाखाय जोङो आर'ज गाबगोन।